चिरांनि सासे जर'खा फरायसा जर'खायै बेंगुराब्लाबो सिमां सुजुनो नागाराखै। थोंसे आथिं आरो फारनै आथिङा सरासनस्रा नङा। गोसोनि बोलोआ गोख्रों जायोब्ला रावबो हमथानो हाया। बेखौ फोरमान खालामबाय 10 बोसोर बैसोनि फरायसा मुसुखा नार्जारिया। थोंसे आथिं गैयै आरो फारनै आखाइया सरासनस्रायारि नङाब्लाबो जोनोमनिफ्रायनो फैफानायब्लाबो सोलोंथाइ लानायखौ नागाराखै मुसुखा नार्जारिया। सान्तिपुर हालामनि बरदाङि गामिनि बिलिफां नार्जारि आरो बिमा माइदांस्रि नार्जारिनि नैथि फिसाज्ला मुसुखा नार्जारिया दासान्दि थाखो 4आव फरायगासिनो दङ। मुसुखा नार्जारिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियाव थाखो 4आव फरायगासिनो दं। सोलोंथाइ लानायनिफ्राय उन जानानै थायाखै मुसुखा नार्जारिया। आगदा आथिं फारसे गैयै आरो आखाइ फारनै मोजां नङैखौ लानानैब्लाबो गोबां खस्थ' साइकेल सालायना खमैबो 3 किल'मिटार गोजान लामा हान्थिनानै फरायसालियाव थाङो मुसुखा नार्जारिया। जिउआव सासे अफिसार जानायनि सिमां दं मुसुखा नार्जारिनाव। मुसुखा नार्जारि एकाडेमि खुंग्रिं साइकेलजों। साइकेल सालायनो हायो? औ। जिउआव मा जानो गोसो? अफिसार। फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय आरो सोलोंथाइ लानायाव गोबां खस्थ'जों मोगा-मोगि जानांदों मुसुखा नार्जारिया। थोंसे आथिं आरो फारनै आथिङा सरासनस्रायै राफोद नङाब्लाबो मुसुखा नार्जारिया साइकेल सालायनानै फरायसालियाव थांलाय फैलाय खालामो। खमैबो 3 किल'मिटार गोजान लामा हान्थिना थोंसे आथिंजों साइकेल सालायना फरायसालियाव थाङो मुसुखा नार्जारिया। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ एबा जेबो सुबिदा मोनाखै होननानैबो फोरमायदों बिमाया। फिसाज्लानि दुखु खस्थ'खौ नुनानै बिमा माइदांस्रि नार्जारिया बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनि सेराव मदद हास्थायदों। फिसालानि जेंनाया जोनोमनिफ्रायनो बिदिनोखा। ओरैनो प्रब्लेमाथ' आथिङाथ' बिराद खस्थ' स्कुलाव थाङो, बेना आथिं थोंसे गैया आरो आखाइयाबो थोंनैबो मोजां नङा। खुनुरुखुम डटपेन हमनोल' थाखाय बिना आखाइ दं आरो आगदानि आखाइया, ओमफ्राय आखिनाथ' जेबो खामानि मावजाखाया आरो सरकारनिफ्रायथ' जेबो अनसुंथाइ मोनाखै। गैया, जेबो मोनफेराखै। बिदिनो आंनि फिसाखौ जेनेबा नायनांगोन, आथिंनि थाखाय एसे एनै बेब'स्थाखौ लानांगोन। जेनेबा अनसुंथाइ हरबा आं एसे मोजां मोनगौमोन आरो आंनि फिसानि थाखाय। गुबुन फारसेथिं खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय आफादा फरायसा मुसुखा नार्जारिनि दुखु खस्थ'खौ नुनानै जिंगासिनाय फोरमायदों। मुसुखा नार्जारिनि सोलोंथाइ लानायाव जेबो जेंना सोमजिया आरो जेबो हेंथा नुजाथिया, बेनिखायनो बिटिसि सरकार आरो आसाम सरकार खुंथायखौ थाबैनो मदद खालामनो खावलायो फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि बिथां बिरदाव मुसाहारिया। मुसुखा नार्जारिनि जे हालोद बा थासारि, बेखौ नायनानै खोब जोङो एसएमडिसिआ दुखु मोनबाय थादों। जोंनि बिटिसि खुंथाय सरकार बा आसाम सरकारनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ बा सरकारनि सायाव आङो मोनसे खावलायनो लुबैदों। दा बिथांनि सायाव माबा मोनसे अनसुंथाइ बा साइकेलफोर माबा मोनसे बेबादि फैनो हानाय, थांलाय फैलाय खालामनो हानाय सुबिदाफोर जुदि होनो हायोबा खोब मोजां जागोन होननानै आं सानो। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउस डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।